गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार आयदानि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जों बयबो मिथिगौ फैगौ 2027 मायथाइयाव सेन्सास जानो थांगासिनो। बेनि थाखाय दायो सेल्फ एनुमेरेसन खालामनाय प्रसेसा सोलिगासिनो। फैगौ 2027 मायथाइनि सेन्सासखौ नोजोर बोनानै जोंनि बर' हारिया जेखि धोरोमावनो थाया मानो धोरोमखौ बाथौ लिरनानै हरनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायबाय थानायखौ नुनो मोनदों। दुलाराय बाथौ गौथुमनि बेबादि खावलायनायखौ लानानै नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलआ फिननाय होनानै बुंदों दि बर' ख्रिस्टियानफोरा फैगौ 2027 मायथाइयाव जानो गोनां सेन्सासआव धोरोमखौ बाथौ लिरनानै हरगोन ना हरा। दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बर'नि गुदि बाथौ धोरोमा भारत सरकारजों गनायथि जानाय मोनसे धोरोम जानो हादों, जायनि थाखाय फैगौ 2027 मायथाइयाव जानो गोनां सेन्सासआव बर'नि गुदि धोरोम बाथौआ आलादा मोनसे कलम मोननो हादों। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। सिगांनि समावथ' जों बर' हारिफोरा ख्रिस्टियानफोरनि अनगायै गुबुन धोरोमाव थानाय बर' सुबुंफोरा धोरोमखौ हिन्दु लिरनो गोनां जायोमोन। नाथाय दायो बर' हारिफोरा बाथौइज्म लिरनो हासिगोन। बेखौनो लानानै बर' हारिनि सुबुं सानखोखौ गोबाङै दिन्थिनो थाखाय बे बारनि जानो गोनां सेन्सासआव बर'फोरा जेखि धोरोमावनो थाया मानो बाथौइज्म लिरनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि बेबादि खावलायनायखौ लानानै नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि बिबानगिरिफोरा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों दि फैगौ 2027 मायथाइनि जानो गोनां सेन्सासआव बर' ख्रिस्टियानफोरा बाथौ लिरनो हाया। ख्रिस्टियानसफ्रा they believe Jesus Christ as their savior, बेखायनो बिसोरखौ ख्रिस्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु ख्रिस्टखौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायखाय बिथांमोनखौ ख्रिस्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। बे नंगुबै रेकर्ड। थ' बेवहाय सासे ख्रिस्टियाना जायहा जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। ख्रिस्टानफ्रा बाइबेलखौ धोरोमनि गाहाय बिजाब होननानै लायो। बेवहाय बेबादि बुंनाय दङ, आंखौ मानसिफोरनि गेजेराव नोंसोरो जुदि साखि होयोब्ला अब्लासो आं आफानि सिगाङाव नोंसोरखौ आंनि फिसा होननानै साखि होगोन। जायहा नंखाय बुंगोन आङो बेखौ सिनायथि होनाय नङा। जिसुनि बे बोसोनखौ फल' खालामनानै ख्रिस्टानफ्रा जिहेतु सोलियो, अब्ला ख्रिस्टानफ्रा गावनि धोरोमखौ दसेनि थाखाय माबोरै बिसोरो सोलायनो हागौ। आरो बियो संबिधानाव जासिखानाय फान्डामेन्टेल फ्रिडम अफ चइस आरो रिलिजननि जि फ्रिडम दङ, गावनि फ्रि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो। बेवहाय बियो एसे हेंथा जागोन, गोरोबनाय नङा, बिसोरनि स्पिरिचुवेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। नैबिदि साननानै बर' ख्रिस्टियानसफ्रा फैगोन सेन्सासआव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों। जोङो बेखौहाय बिथांमोननि आपिल, बियो गासिबो धोरोमारिखौ बिथांमोना लिंदों, ख्रिस्टानखौल' लिङाखै। ओमफ्राय जोङो ख्रिस्टान, जों गुबुन धोरोमनि खोथाखौ बुंला, जोङो ख्रिस्टान हिसाबै जोङो बुंगोन। ख्रिस्टान हिसाबै बर' ख्रिस्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा। मानो, आं दहाय बुंनाय बायदि इथिकेलि कनस्टिटिउसनेलि जोङो दुसि जागोन। इसोरनि सिगाङाव जों खोलानाय जागोन। कनस्टिटिउसना जोंनो जि राइट होदों, जोङो बेखौ गोजोनै प्रेक्टिस खालामनो जों मोननाय नङा। नैबे जाहोनाव जोङो बेखौहाय जोङो बेबादि लिरनो हानाय नङा। दा बेखायनो जोङो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ आरोबाव जोङो गुरैयै बुंफोरनो लुबैदों, धोरोम हिसाबै, धोरोमारि सिबियारि ग्रुप हिसाबै
जोङो जेरै खौसेयै बिभिन्न खामानिफोरखौ जोङो खौसेयै रायलायदों बे आयदायाव जोङो जेरैबायदि क'पारेट खालामनो हेफाजाब होलायनो जोङो हायो बे मोनफ्रोमबो बिथिङाव दा वे वी केन डु जोङो बेखौ क'पारेसन होलायगोन खिन्थु जोङो जोंनि धोरोमखौ जोङो सोलायनो जोङो हानाय नङा। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।